गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। गिबि खौराङाव दङ बिहारि नखरा बर'नि बाथौ धोरोम आजावदों। मरिगाव जिल्लानि गेरुवा बियाबनि सिङाव थानाय निस गेरुवा गामियाव नखरसे हिन्दी भाषी रावारि बिहारि नखरा गावनि धोरोमखौ नागारनानै बाथौनि गुबै सानथौनि गुमुरखौ मिथि मोननानै 18 मे 2022 खालारखालि गोथार बुधबारनि गोथार बुब्लियाव बाथौ धोरोमखौ गोरबोआव जुना लानानै नेरसोन महरै सिरिबा सिजौ दंफांखौ गायजेननाय जायो। बे नखरनि बिगोमानि मुङानो जाहैबाय रामदर साव आरो फिसाज्लानि मुङा मनज साव। फै जों बयबो बर'नि फिसा DID लिटिल मास्टाराव मोसानाय नबजित नार्जारीखौ भट होना देरहाहोनि। फैगौ सुनिबार मोनानि 9 रिंगानिफ्राय समबार फुंनि 9 रिंगानि गेजेराव बर'नि फिसा नबजित नार्जारीनो भट होनो हागोन। थिखानाय सम सुनिबारनि 9 रिंगानिफ्राय जागायनानै हरसेनि गेजेराव आरो फुंनि 9 रिंगासिम 9152915246 नाम्बाराव कल खालामना भट होनो हागोन। नोंथांमोना भट होनो दाबाव, मानोना नोंथांनि मोनसे भटजोंनो नबजित नार्जारीया हारिनि मुं लाखिनो हागोन आरो गोरिब नखराव जोनोम मोननाय बर'नि फिसा नबजित नार्जारीया इनाव मोजां मानसि जाहैनो हागोन। जों ओरैनोसो सम हगारो, नबजितनि थाखाय दसे सम होदो, बेखौ खावलायबाय। आसामनि मुंदांखा इउटुबार आइ लाभ ट्रेभेल एन्ड फुडनि बिगोमा बिकास चेत्रीया 200 दैबानाजों खहा जाजानाय नखरफोरनो जाग्रा लोंग्रा माइरं दालि थाव संख्रि हेफाजाब खालामदों। दासान्दि रायजोआव नागारनो रोङै अखा हानायनि थाखाय माखासे जायगाफोराव दैबानानि गोहोमा जोबोद गाज्रि जादों, जाहोनाव गोबां जेंना सोमजिदों। बेखौनो मुंदांखा इउटुबारा एसे हेफाजाब जानाय बायदि अनसुंथाइ होयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मिरु एफसिनि बानजायनायाव लोगोसे क'क्राझार जिल्ला आरो सालाकाथि दख'रा एफसिनि मददआव नादांगुरि गुदि फरायसालियाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि हाबाफारि बायदि बेसेन नाङै फोरोंथाइ होनाय हाबाफारिखौ बेखेवनाय जायो। हाबाफारि बायदि फुंनि 9 रिंगायाव फरायसालिनि दरखंखौ बेखेवनानै होयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बिफां गायजेननाय एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया हाबाफारि बायदियै सानजौफुनि 10:30 रिंगानिफ्राय गेवलां मेलखौ क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिनि सामलायनायाव गाहाय आलासि महरै बिबुंथि लाखियो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। मेलखौ बेखेवनानै होयो लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी। माननि आलासि महरै बाहागो लायो एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो। पाटगाव इ-रिक्सा आरो ट्राक गारिनि गेजेराव गोख्रों लामा जाब्रबथाय। पाटगाव लाब्राबतीनि साखाथियाव थानाय 30 नं राजा लामायाव गंसे इ-रिक्साखौ गोबारै गोख्रैथिजों उनथिंनिफ्राय फैनाय गंसे ट्राक गारिया सुख्लायफैयो। ट्राक गारिनि बेबायदि हरखाब सुख्लायफैनायाव इ-रिक्सा गारिया जायगायावनो बेलथायो। नाथाय बे लामा जाब्रबथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै होनना मिथिनाय जादों। नाथाय इ-रिक्सायाव गाखोनाय 3 सुबुंफोरासो गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनाय जादों। दायो गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसुंथाइ हरबाय होनना मिथिनाय जादों। राबांगुरि पिसिसिनि सिङाव थानाय सुरुखाग्रा एनसिआव हा-हुनि जेंनाखौ बोस्रांनो BTC सरकारा DSLRनिफ्राय ड्रन सार्भे खालामदों। गोबाव समनिफ्रायनो एनसि गामिफोरनि रायजोफ्रा हानि जेंनाजों भुगिबोगासिनो दङमोन। प्रमद बर' दैदेननाय BTC सरकारा इनिसिएटिभ लानानै दिनै बे हानि जेंनाखौ बोस्रांना होनायनि थाखाय हाबा मावनो जागायजेनबाय। सुरुखाग्रा एनसिनि ड्रन सार्भे खालामनाय बुब्लियाव जाला सार्कलनि मण्डल आरो बिथांनि हानजा, राबांगुरि पिसिसिनि चेयारमेन हिरेन बसुमतारि आरो बिथांनि PCC मेम्बार बिथांमोन लोगोसे राबां प्राइमारि इउपिनि मावथि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दिनै बर' हारिनि सासे मुंख्लं डाक्टर रबि बर'नि मुंख्लं सान आरो बिथांनि गोसोखां मुसुखायाव आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिटिआरनिएम राकेश ब्रह्मआ बिबार बावदों। बेजों लोगोसे खन्थाइगिरि जथुमबो लानाय जायो। मख'नो गोनांदि डाक्टर रबि बर'नि मुङाव मुसलपुराव सिभिल देहा फाहामसालिबो दङ। खन्थाइगिरि जथुमखौ मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बेखेवना गोजोननाय फोरमायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।